दे स' लोगोफोर नैबे आंनि बिहाव जायो नै जोङो बिहावदो आंदो बरिया रिल्स बानायखांबाय गामिनि बिहाव जायो आरोना न' खाथिनि न' आफा अ नामिनो थेंक इउ होनोफा आंनि थेंक इउ बिहामजो आंनि बिहामजो नोंथांमोना बाय बिहामजोनि भिडिअखौ नायना होन लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होन बिहामजोनि चेनेलखौ बिहामजोनि भिडिअखौ नाय होनोफा बिहामजोनि आंनि बिहामजोनि भिडिअ नाय इमान सोफा जों सिनेमा बनायदों सिनेमा बनायदों बिहामजोआ लाइक होन दे लाइक होन बापरे लाइक शेयार साबस्क्राइब खालामो अ बिहामजोनि चेनेलखौ भिडिअखौ चेनेलखौ तालिया बुजाय नोंसोरबो दे तालिया बुजायबायनो थेंक इउ सो माच बाय बाय नामिनो बाय बाय नों खालामनो राखाखो लाभ इउ होन बाय लाभ इउ Guys, welcome back to my YouTube channel. This is my Rosmi. So guys, जों दिनै दुब्लियाव मा खालामनो फैदों फिथा? भिडिअ माने रिल्स बानायनो फैदों। रिल्स नों मा बानायनो फैदों? रश्मि माबाया आइबे। किति नों मा बानायनो फैदों? रिल्स बानायनो फैदों नामा? रिल्स। नों बुंलाय नों रोंगोना रोङा रिल्स बानायनो? दे बुंलाय रिल्स बुंलाय रिल्स दे रिल्स बुं रिल्स दोनदो दखान हा So guys, दिथिं थं जोंहानि कल्पना नायहरथिं जों खानैजों दिथिं थं दखना गानना फैदो लासिं सिं गाइसमोन इखौ लायै नोंसोर रिल्स बानायगोन नामा? इखौ लायै जों दा रिल्स बानायगोन So guys, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दा पुथिमारि दैमा जिङाव फैदों ना मा होनो? निबो मा नाम नोंहा खिथादो नामखौ? हा? दिब्या मा लिरो? एबे आरो मा नाम खिथादो? रश्मि नार्जारि दाखालिबो नुदोंना इखौ सिगांबो नुखादों ना नोंखौ? हाय नामा गिति guys फैदो जोंनि पुथिमारि दैमा जिङाव दङ न? Putih tali. Lagi mari दैमायाव जों फैदो भिडिअ बानायनो हाय गाइस तो गाइस मोन आं रेडि थं दखना गानदोनै ब्लाउज बायलाला जिलालानो मोजां दा जों रिल्स बानायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे कल्पना नायथिं दङ जों नोंसोर थांदोंमोन Masa? Makan? Narekol bibar. Hagar jam na, please. Please, please. Kan rezab deh. Le, Rosmi rezab le. Deh rezab deh. Deh. Kamu mekai rezab. Ompre? Kamu mekai rezab. Sih, makan zakilai. Thank you, Pak. Kamu mekai rezab. Ada? Makan dia, ha? Makku gan rezab bilai. Ha guys, man birat gubuni uno dini video lagu bayar kepse, maya sanse video gara se ang birat duk mun bachado. Neng duk mun dah mana kai? Munda. Nasa naya video फोरखौ Ama ba नोंनि भिडिअ बिबाथाय सोरनिबा भिडिअ फैनानै नोङो दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै आंनियासिम फैनोसो नोंसानियाव आया होनदोंसो नोंसोरनि आफाया नायनानै गाइस मोन ओरैबायदि न'आव थानो बरिं नायनायखाय जोङो ओंखारबोदों आरो दा रिल्स बानायनो मा आयौ फै मारदो जिबौआ हैनि जिबौ ओंखारदैनि गाइस मोन जोंनि जा स्कुलखौबो फैथारदों नोंसोर इखौ खानाङा थांलाय आरो माबाखौ मा होनो इखौ बिबारखौ कृतिमना मा होनो रश्मिमना दा खासि बिबार खागोन इसोर माने भिडिअ बानायनो थाखाय खैथा खासि लानि दं दे
खालाय आगोबो नांगोन ना गाइस मोन नायदो नै वाव खाना होबाय आंनो थेंक इउ खैथा जाबाय क्रिति मोनथाम औ वाव नायदो नै गाइस मोनथाम वाव फाय आंखौ भिडिअ ला फाय गाइस नै फाइनालि सोर आंखौ खाना होबाय माबाया मा नाममोन रश्मिदो आरो मा नाममोनलै दिब्या दे खाना होबाय थेंक इउ सो माच मोजां नुदों ना दा जों इदो रिल्स बानायगोन नायदो लोगोफोर बायलांबाय सन रिल्स बानायगोन नै क्रिति लादों इखो रिल्स बानायगोन जोङो दे नायलांबाय थाबानो जाबाय हाय दे जाबाय दे सोर खिथु सुना होगोन दा ए क्रिति दै लेथ्रा जां इयाव गाराय जागोन इयाव हाया इयाव पल' गोजा सस गेलेनाङा बारा माबा जागोन स' गाइस जोंना भिडिअ बानायनाय फैनाया जोंनि बिहावफोर लोगो मोनबाय आरोना न' खाथिनि बिहाव जायो जा मानसिफोरा भिडिअ खालामजानो लुगैयो आरो दा इसोरबो स' इसोरखौबो भिडिअ लाबाय बरियानो रिल्स बानायबाय बिहावजों आंजों आरो गथ'फोरजोंबो रिल्स बानायबाय थ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ थ' बिराद गाहाम मोनबाय बिराद फुरथि नांबाय बेबायदिनो मानसिफ्रा इन्जय थाबाय थानांगौ नङा होमबा बैसो जाबाय बारायबाय होननानै माबा खालामनाङा आरोना स' बिसोरबो आंखौ गाहाम मोनो भिडिअ खालामनायखौ बारा माबा होना स' बेनिखायनो आंबो भिडिअ खालामो स' नोंथांमोनाबो गाहाम मोनबानो जाबाय मोजां मोनबानो जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बाय बाय